आस्राबारि बिसिडिसिनि सिङाव बे आस्राबारि रेभिनिउ गामि आरो बे आस्राबारि रेभिनिउ गामिनिनो सासे आबादारि निजोम बसुमतारी फुख्रि बेयावहाय थांनाय हराव सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा हरनि समाव खाबु लानानै बे फुख्रियाव मुलि गारनानै गालांदों आरो बेयाव नाया गासै 3 कुइन्टेलसो होननानै मिथिनो मोननाय जादों ना फुवानखौ हगारनाया आरो बेखौ थांनाय बोसोरनि मेसेङावसो बेखौ जावदोंमोन। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खरनि मोसौ आरो माखासे हा बन्द खालायनानै दुखु खस्थ'नि गेजेरजों मोनसे फुख्रिनि गेजेरजोंबो मानसिया जिउ खुंलांनो हायो होननानै बे ना फिसिनायनि गेजेरजों जेनाखि आबाद मावनाय बेखौ बिथाङा जागायदोंमोन। दा बे जागायहांनाय समावनो बेफोरबादि दुखुनांथाव जाथाया नैबे निजोम बसुमतारी न'खराव जाबाय। दा बेनि थाखायनो जोंबो बिथांनि दुखुनि समाव बाहागो लानो होननानै दा बेखौ सोर खालामदों मोनथिनो मोननाय जायाखै। जों रावनिबो सायाव सन्देह खालामनानै बे बाथ्राखौ बुंनाय जायाखै। मानोना ओनसोलाव मोनसे आबादनि फोथारावबो ना फिसिनायनि गेजेरजों जे मानसिया थांनानै थानो हायो। दा बेखौसो जों नोजोर होनानै नैबे दुखुथिया न'खराव जे जाथाय जानाय बेखौ जों एसे बाहागो लाफैदों। बेनि थाखायनो आङो जेखिजाया बेफोरबायदि दृष्टिखारि मानसिखौ पुलिसा थाबैनो संदाननानै हमनांगौ आरो साजा होनांगौ। आं बेखौ आंनि साइडनिफ्राय खावलायबाय। गाहायनिफ्राय आंनो एसे अनसुंथाइ हरबा गाहाम जागौमोन, आं बेखौ आसा थाबाय। दा आङो बिराद दुखु, गैयाबाबो बेयाव 7 कुइन्टेलसो बायदि ना मोनगौमोन। गासै दा 7 कुइन्टेलाव गैयाबाबो आं 2 लाखसो थाखा मोनगोन खम समाव फानबाबो। दा बेखौ आं बिराद आसा दंमोन। दाथ' बे आसाया गैला, आंना बायफ्लेजोब्बाय। आं दा मा राहायै बेखौ सुथायफिननो हाबावगोन, बेनि थाखाय आं बिराद दुखु दङ। बेखौ आं दा बुंख'नो हाला, गाबनो गोनांबो जायो बेनि थाखायनो। नैबे जोंनि जितिदुवार दख'रा एबसुनि सिङाव थानाय जोंहा नैबे बान्दोगुरि गामिनि जोंहा आदा निजोम बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि। दा बिथांनि न'नि फुख्रियाव दिनै थांनाय मोनानि 2:00 रिंगायाव सोरबा सिनाय मोनै दुथां सुबुंफोरा मुलि होनानै गालांबाय। दा बे मुलि होनानै गालांनायाव जोंहा आदा निजोम बिथांनि जि फुख्रियाव जेसेबांनाखि ना दङ दा बियो गासैबो थैजोब्बाय। खमसे खम गैयाबाबो बाहाय 5 कुइन्टेलसो नाया दिनै लस जाबाय। बिथाङा दिनै गोबां खस्थ'नि गेजेरजों बे नाखौ फेदेरदोंमोन आरो गोबां खस्थ'नि गेजेरजों बे 1 बिघा हाखौ बिथाङा फुख्रि जावहोनानै देग्लाय गोदान बेवहाय ना दोननाय जादोंमोन। दा जोङो खुब दुखुनि बाथ्रा। दा जोङो बेखौनो खावलायनो सानो जे जाय बिथांमोनहा दिनै नैबे फुख्रियाव मुलि होनानै बे नाखौ बुथारलांबाय, बै दायनिगिरि बिथांमोनखौ बा दुथां बिथांमोनखौ जाहाथे प्रसासननिफ्राय गोख्रोङै संदाननानै दिहुनो आरो जाय बिथांमोना दिनै बे खामानिखौ मावबाय आरो बिथांमोना गोख्रों साजा मोननांगौ। जोङो बेखौ जोंनि जितिदुवार दख'रा एबसुनि जानानै गोख्रोङै खावलायबाय। आरो जाय बिथांमोना दिनै बे अयनाय खामानिखौ मावबाय, जोङो बिथांमोनखौ जोङो जितिदुवार दख'रा एबसुनि जानानै गोख्रों रावजों सोंखारियो बा बेबायदि अयनाय खामानिखौ बिथांमोना मावनाया खुब मोनसे मुगैथाव। आरो बेबायदि खामानिखौ जाय बिथांमोना दिनै मावबाय थादों बिथांमोनखौ जोङो थाबैनो जोंनि प्रसासना संदाननानै दिहुननानै गोख्रों साजा होनांगौ होननानै जोङो खावलायहरो।